आङो दिनै नैबे जेनाखि जोंनि भुमेश्वर हिल इक' टुरिज्म भुमेश्वर पिकनिक स्पटखौ दिनै बेखेवजेननाय जाबाय। बेवहाय जोंहा गोबां जोंनि एरियाखौ डेभेलप खालामनो होननानै गोसो जानाय बिथांमोन दंमोन माखासे बिथांमोना जोंजों फैनानै सापर्ट खालामफैबाय आरो बेखौ जोंबो आसा खालामदों जों कमिटि जानानै जाहाथे जोंनि बे एरियाखौ जोङो डेभेलप खालामलांगोन होननानै जों बहुद खामानि मावगासिनो दङ आरो बेखौ जों थासान्दियाव आरो जों थानायावनो जों जाहाथे बेखौ जोङो एरियाखौ जाहाथे मोजाङै मोजां डेभेलप खालामलांनो हाथों होननानै जों बेफोर बहुद धरननि बुस्थु जों साजायनानै दोनदों आरो दिनै बेवहाय गथ'फोर गेलेग्रा दं, सोरबा फैनानै सेलफि लाग्रा दङ आरो बेवहाय जों बहुद धरननि दाउ बायदिसिना माबा मोनसे बानायनाय जादों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि नैबे भुमेश्वर हिल्स इक' टुरिज्म पिकनिक स्पटआव जोंहा जोंनि बाथौ थानसालि दं मोनसे आरो बेजों लोगोसे जोंनि शिब मन्दिर दं। बेफोरबायदि आरो बेवहाय जोंना बोसोरे माने जेनाखि जों नैबेजों जेरै नैबे पिकनिक स्पटखौ गाहाम जोङो डेभेलप खालामनायनि मेन थांखियानो जाहैबाय जोंनि एरिया डेभेलप जानायजों लोगोसे नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव जोंनि नैबे भुमेश्वर हिल्स बेयो जोंनि मोनसेल' अन्थाव बाथाव मोनसे जोंनि सम्पति बायदि होनजायो आरो दा जोङो बेखौनो सिन्था धारा खालामनानै जों बेखौ डेभेलप खालामनायनि मुङाव जोङो बे जेनाखि जोंनि साजायनाय बेफोरखौ जोङो दिनै साजायना जों बेखौनो लांबाय थानानै जोङो डेभेलप खालामलांनो सिन्था खालामदों आरो जोंखौ बहुद सापर्ट होगोन जाहाथे आरो जोंखौ अननानै रायजो राजाफ्राबो जोंनि नैबे जायगाखौ जाहाथे डेभेलप खालामलांथों जोंखौ हेल्प होनानै जों बेखौ आसा खालामो आरो बेहाय फैनो थाखाय लामानि डिरेक्सना माबायदि बेखौ एसे फोरमायनानै होदो। लामानि डिरेक्सनाथ' जोंहा ओरैहाय बङाइगावजों फैयोब्ला नैबे जोंना जेनाखि बङाइगाव अभार ब्रिज दङना बिनिफ्राय फैनानै डाइरेक्ट बासुगावआव फैनाय लामा दं बेजों फैनानै नैबे जोंनि दांथल सहिद बिदि मोनसे दङ दांथल बस्तियाव बे दांथल सहिद बिदि बस्तिजों फैनानै बिनि लेफ्ट टार्न लानानै रेल गेट मोननै मोनगोन बे रेल गेटखौ बारनानै राइट टार्न लानानै आरोबाव बेजों सिसि ब्लक होनाय लेफ्ट टार्न दं आरो बेजों सिदा फैबाय थाबानो बेवहायनो जोङो लकेसना डाइरेक्ट बे जोंनि पिकनिक स्पटआवनो सफैखायो आरो गुगोल मेपाव सार्च खालामबा मोनगोन बेखौ भुमेश्वर पिकनिक स्पट इक' टुरिज्म होननानै सार्च खालामबानो बेखौ मोनगोन आरो बेयाव हाबनायनि थाखाय फिसखौ माबायदि लानाय जादों? हाबनायनि थाखाय जोंनि फिसखौ जोङो लानाय जादों जोङो बासनि थाखाय जोङो 700 लानाय जादों आरो गिदिर बासनि थाखाय ओमफ्राय नैबे जोंनि जेनाखि कारफोरनि थाखाय 200 रां लानाय जादों आरो बाइकनिफ्राय जोङो 50 रां लानाय जादों बेबायदि आरो जों एसे सिस्टेमखौ नायनानै लानाय जागोन आरो औ टट'फोरनिफ्रायबो जोङो एसे 100 करि हिसाबै लानाय जादों बेखिनि आरो बेजों लोगोसे जोङो मोनसे जोंनि जेनाखि जोंनि आसामावनो खुंबाय थाग्रा जोंनि दमासि फेस्टिभेल बेखौबो जोङो बेजों लाफादों जोङो बेखौ नैबे जानुवारिनि 14 थारिखनिफ्राय लानानै जोङो ओरैहाय खालामलांनो जोङो रायज्लायगासिनो मथा मथि जोंनि जानुवारिनि 14 थारिखनिफ्राय कनफार्म जाबाय आरो बिनिफ्राय जोङो फेस्टिभेलखौ 10 दिन बा 15 दिन खुंनायनि सेस्था खालामदोंथ' दा जोंनियाव पारमिसनखौ जोंखौ बेसेबां होयो बेखिनिखौ जों लालांबाय थागोन आरो जों 14 थारिखनिफ्राय स्टार्ट खालामनानै 15 दिनसिमहालागै जों खालामनो नागिरदों बे पारमिसनखौ जोङो लागासिनो दं आरो जाबायानो बेवहाय हाबाफारिया जाहैबाय जोंना मिना बाजार थाबाय मिना बाजाराव बिदिनो नागरथला बेफोर थाजोबगोन ओमफ्राय बेवहाय स्पर्टसबो थागोन जोंना स्पर्टसनि गेलेनाय माखासे थागोन ओमफ्राय कालचार प्रग्रामाथ' जोंना थाखागोन अलरेडिखा बेखौ जोङो खुंलांबाय थागोन आरो